हेल' गाइस, गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननिसिम गासैनिबो। स' आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, बे मोनाबिलि समाव नोंथांमोननिसिम आं मोनसे खौरां लानानै फैलायबाय। बे खौरां जाय गथ'खौ जिनाहारि खालामदों होननानै बुंदोंमोन आरोना, आं माने आगोलनि भिडिअ होनानै होदोंमोन। स' बिसोर बिथांमोनखौ हमबाय होनदों आरोना आं, माने गथ'साफोरखौ। स' एमजे एनिथिं आदाया होनानै होदों, बिदिबा नायदो। थ' बिदिब्ला नोंथांमोना नुबाय नै, नुनायावसो उन्दै उन्दै दारि ओंखारहांबावनाय डेन्जार बुस्थु। मानो लब जायोलै बर' सिख्लाफोरखौ जोंनिखौहाय? माखासे माने बुजिनानै मोना आं, नोंथांमोना बुजिबावनानै कमेन्ट होलाय। दा बिसोरखौ लांदों, टेस्ट बानायगोन आंनि आन्दाजावहाय टेस्ट बिसोरनि। ओमफ्राय नै लाबोफिनबाय दायो, गोबावनि उनाव लाफिननाय जादों आरोना। ओमफ्राय बाव पुलिसा बादा होदोंमोन दे आंखौ लानाङा होननानै। आं ओंखायनो सोंहैदों, मानो लानो मोना, हिनजावफोर नामा बियो होननानै। गिदिरफोरबो दं होननाया, बिसोरो सासेया खुगा स' नोंथांमोन नायगिरिफोरा बे भिडिअनि गेजेरजों मा कमेन्ट हरनो सानो, हरबानो जाबाय। लोगोसेनो जोंनि बर' हारिनि माबाफोरा आरोना बांसिन थिरांथाखौ लानांगौ, थिरांथाखौ लानांगौ। स' माबाफोर गोरोन्थि जाबायबा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।